Dia. Kau nanggau, wapra aku rabu gusce. Bosnya bisa lagi ya? Bisa sir. Bisa lagi. Main Maya ya? Maya bisa sir. Oh bini ya? Hello, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबो बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोदों। दा नोंथांमोनजों ससियेल मिडियायाव गोबां गोसारनाय नुबाय थानोसै नै जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौबो गोबां बायदिसिना जाथाय जानाय, समाज बेरेखा गाज्रि हाबा मावनाय, फालांगि खालामनाय, देहा फालांगि खालामनाय जे मुगैथाव जे मोनसे बे जों नुनो थांसै ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल नोंथांमोन। दा आं बे भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन नोंथांमोन। दा बे भिडिअखौ लाबोनायनि मेन खारना जाबाय जाय बिथांमोनाहाय जे बेफोरबायदि देहा फालांगि जे गाज्रि खामानि समाज बेरेखा जे खामानि मावगासिनो दं, बिथांमोना जे नुनानै लाजिनानै एसेबाबो सुद्रायो, लाजिनानै एसेबाबो सुद्रायो जे बिथांमोनाहाय। दा नोंथांमोन सासे हिन्जाव जे देहा फालांगि खालामनाय जे हमनो मोननायावहाय गोबां बाथ्रा बेरखांदों नङा होमबा, नोंथांमोना सस्रा मोनथिखाबाय जानो हागौ। थेवब्लाबो नोंथांमोना बे भिडिअखौ नायथार आरोखि। दा बे देहा फालांगि खालामनाय बेयो सासे सिख्लानि हमजानाय, सासे लाइमोन सिख्ला हमजानायनि सायाव। Krisna Mulia na? Onkam onkri संनायनि बानायग्राया? मुसलपुरनिया? बसया बसया बेसे लायो? Bisa sir lain. 20,000 लायो। ओमफ्राय मायाया? Maya bisa sir. Oh bini ya Maya ya? Belum makan wani. Borma Kharwani. Acha. Krisna Mulia मुसलपुरनि न? इउटिउबाराना? Itu bala. बे खोथाफोरा गासिबो सोराङाव फैदों आरोखि नोंथांमोन। दा सोर जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेबायदि देहा फालांगि खालामगासिनो दं। दा गोबां दंबावो नोंथांमोन जायखौ जों नुनो मोनाखै, मोनथिनो मोनाखै। सम बोथोर फैयोब्ला फारि फारि गासिबो नुनो थांजोबगोन आरोखि ससियेल मिडियानि गेजेरजोंनो नोंथांमोन। दा बे सासे लाइमोनाहाय, लाइमोन सिख्ला जे हमजानाया जे देहा फालांगि खालामग्रा लाइमोन सिख्लाफ्रा सोर दं, बिथांमोनखौहाय जे सोंनाय फिननाय खालामनायावहाय जे बे लाइमोन सिख्लाया बुंदों जे सासे जे कृष्णा मनि इउटुबार, जे नोंथांमोना सिनायखाजोबो बयबो, बे कृष्णा मनि इउटुबारखौ जे बुंदों थांखिनानै जे बिथाङा देहा फालांगि खालामनायाव जे बेसे लायो नायदो नोंथांमोनाहाय। आसरित नोंथांमोन, बिथांमोनाहाय समाजनि बेरेखा नङा होमबा। दा बिनि सायावहाय कृष्णा मनि नार्जारिया मोनसे पस्ट होदों, नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनाव देखायगोन। दा बे पस्टनि गेजेराव बुंदों कृष्णा मनि नार्जारियाहाय दे बे मानसिखौ सिनायानो बियो, जे बे मानसिया जानला मोनला बुंग्रा खर' गाज्रि टाइप बेफोरबायदि बुंदों आरोखि बे लाइमोन सिख्लाखौ। दा बिथांमोननि साननाय हनायसो बे, दा बिथांमोनजों जे बिथांमोन दा सिनायलायो। दा बिथांखौ बुंदों कृष्णा मनि नार्जारिया जे गावखौ जे एसेबां लायो, जे बेफोरबायदि बुंनायावहाय जे बिथाङाहाय जे बे मानसि जे जाय बुंग्रा बे लाइमोन सिख्लाखौहाय, नोंसोर जुदि आंखौ नंगौ सानथारदोंब्ला हमनानै बे मानसिखौ आं लाइभ प्रुफ देखायगोन, लाइभ प्रुफ देखायनानै सोंनाय फिननाय खालामगोन। दा बे कृष्णा मनि नार्जारिखौ एसेबां लायो एथ' लायो होननानै जा फोरमायनाय हिन्जावाहाय दा गामिनिफ्राय बेबो होखारजानाय होननानै बुंदों आरोखि कृष्णा मनि नार्जारिया पस्टनि गेजेरजों। बे गामिनिफ्राय होखारजानायसो बेबो सासे, आरो बियो सासे बोराय हौवाजोंबो थायो जाहैदों हावलियावहाय रुम भारा लानानै। दा बे बोराय हौवाजों थानाय हावलियावहाय दा गुबुन लाइमोन सिख्लाफोरखौबो बिथाङाहाय थगायनानै लेंनानै लाङो जाहैबाय। दा बिथाङा मा होनानै थगायनानै लेंनानै लायो गावसोरसो मिथिगौ। दा देहा फालांगि खालामनो मा दरखार। दा कृष्णा मनि नार्जारिया बुंदों आरोखि जे बिथाङा सासे इउटुबार, बे रिल्स कमेडि भिडिअफोरबो बानायो, बिथांमोनखौ आंबो नुयो बिरादनो, आंबो लाइक फल' खालामो। दा बिथाङाहाय दा बेफोरबायदि गावखौ नङा होननानै दा पस्टनि गेजेरजों फोरमायदों आरोखि। नंखाय बेबायदि बुंदों होननानै जे कृष्णा मनि नार्जारिया बेफोरबायदि पस्ट गेजेरजों फोरमायदों। दा बिथांमोनखौहाय जों माबोरै फोथायगोन नोंथांमोन, बिथांमोनखौ जों फोथायनो गोब्राब नङा होमबा। दा नंगौखायसो बेफोरबायदि खोथाया, दा सैथोखायसो बेफोरबायदि खोथाया फारि फारि गोसारलांदों। दा सैथो नङाबा बिथां बे लाइमोन सिख्लायाबो बेखौहाय माबोरै थांखिनानै बुंगोन। दा जोंनि बर' हारियाव गोबां सिख्लाफोराहाय दा सोरबा गुबुनजों खारफालाङो, सोरबा बोराय हौवाजों खारफालाङो, सोरबा गुबुन जाथिजों खारफालांनाय, दा गोबां दंसै लाजिनो रोंला समाजनि बेरेखा। दा बारानिफ्राय बारासो जालांगासिनो दं नङा होमबा नोंथांमोन। दा बिथांमोननि टिमा जाहैबाय साथाम, आं बेनि गेजेराव साथाम मानसिखौ देखायनो हागोन नोंसिनो। सासेया जे कृष्णा मनि नार्जारि नोंथांमोना मिथिखायो इउटुबार बिथां, आरो दिना बर' होनो, दिना बर', आरो बिनि सायाव नै सासे दंबावो माया ब्रह्म। दा बिथांमोना गोबां देहा फालांगि खालामबोदोंनो बिथांमोनाहाय। दा जोंनि समाजाव बेफोर बेरेखा नङा होमबा।
जोंनि बर' हारिनि समाजनि बेरेखा आरो जोंनि बर' हारिनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जे बेफोरबायदिखौ नुयोब्ला खोनायोब्ला जे सोलोंखागोन, साफा सानैया सोलोंखागोन। दा बिथांमोनखौहाय जोंनि समाजाहाय, जोंनि बर' हारिनि आफादफोराहाय दा एक्सन लानांगौ, वार्निं होनांगौ आरो बिसोरखौहाय वार्निं होनानै जे दबथायनानै नेक्स्ट टाइम दे बेफोरबायदि खोनाबावोब्ला नुबावब्ला बेबायदि जाथाय जे जाबावोब्ला दे बिथांमोनखौहाय जे कनसिडार होनानै दोननांगौ आरोखि। दा बिथांमोनाहाय बारानिफ्राय बारा जालांनो हमगासिनो दं। गोबां जोंनि बर' हारिनि लाइमोनफ्रा बेबायदि जागासिनो दं। सोरबा सोरजोंबा लांखारजानाय, सोरबा सोरजोंबा हमजानाय जों दैलि नुयो जे सोरबा सासे मा माबि जानाय, सोरबा सोरजोंबा थांनाय, सोरबा सोरखौबा गुबुन हारिजों थांनाय जे बुंनोनो हाला नोंथांमोन जे जोंनि बर' हारिनि लाइमोनफोराहाय दे मा लामाजों थांगासिनो दं दा जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराहाय दे माखासे सेंग्राफोरबो दङ जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्राफोरबो दे बिसोरबो दे मोजां मोनफ्लानाय बेफोरबायदि खामानि मावो थाखा फैसानि थाखाय। जे सोरबा सासे सिख्लाफोरखौहाय जे मोजां मोनफ्लानाय बिथांमोनहा बेफोरबायदि खामानि मावो जे बिथांमोनाहाय बेबायदि खामानि मावदों जाय बिथांमोनखौबो एक्सन लानांगौ आरोखि। बिथांमोननि नाम थं जे बुंदों जे कृष्णामुनि नार्जारिया जे मुसलपुरनि आरो बिथांमोना सालबारि एरियानि बुंदों, बिसोरो सालबारि अबेबा जायगानि बुंदों आरोखि। बिथांमोनखौहाय जोंनि आफादफोराहाय थाबैनो एक्सन लानांगौ आरोखि। आं बेखौ खावलायो बिथांमोनखौहाय जे जोंनि माखासे लाइमोन सेंग्राफ्राबो जे बेफोरबायदि मोजां मोनफ्लानाय जे बेफोरबायदि लांनानै जे बेफोरबायदि खामानि मावनाय गावनिनो हारिनि लाइमोन सिख्लाफोरखौहाय बे बिथांमोनखौबो थाबैनो एक्सन लानांगौ आरोखि बिथांमोनखौहाय। दा बिथांमोननि थाखायनो बेफोरबायदिबो जादों जानो हागौ। दा बेबायदि मानसिनि थाखाय दालालबो थानो हागौ, दालालबो दङ। दा बिथांमोनखौहाय फारि फारि हमनो मोनजोबगोन आरोखि लासैनो। बिथांमोनखौहाय जे जोंनि आफादफोरा जे एक्सन लायोब्ला। दा नोंथांमोननि सिगाङाव आं बे भिडिअखौ बारा गोबाव लाबोनो सानाखै। दा नोंथांमोना बुजिदो सोरनि गोरोन्थि, बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दा मा लामाजों थांगासिनो दं, बिथांमोननि फिउचारा दा मा जानो थांगासिनो दं। दा बेखौहाय दा सुफुंनो थाखाय, बेखौ दा मोजां सैथो लामाजों दिन्थिलांनो थाखाय दा आफादफोरा बेखौ एक्सन लाथारनांगौ आरोखि। अब्लासो बिथांमोना सैथो लामाजों हान्थिफिननो हागोन। बेनिखायनो नोंथांमोनाहाय नोंथांमोननि बुजिनायखौ कमेन्टआव फोरमायना हरबानो जाबाय। दा नोंथांमोन भिडिअखौ एसेनोसै, बावनो दोनथ'नाय जासिगोन आरोखि।